बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बे वारदाङायाव खुंनाय गेवलां मेलनि मानगिरि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बेवहाय नुजाफैनाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगिरि श्री प्रमद बर' दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवलांनाय जोंनि बयनिबो सिबिनां हारिनिनो सासे सानसुमै आरो गोदोनिफ्राय हारिनि थाखाय खामानि मावबोनाय लिरगिरि शिक्षाविद मानगिरि सुरत नार्जारी স্যার এখানে উপস্থিত আমার আলিপুরদুয়ার সমষ্টির MLA সুমন কাঞ্জিলাল উপস্থিত আমার আলিপুরদুয়ার জেলা পরিষদের চেয়ারম্যান শিলারাম সরকার শ্রীমতী শিলারাম সরকার গঙ্গাপ্রসাদ শর্মা চেয়ারম্যান JDA আর বাহাই নুজাফैनाय जोंनि BTC-निनो EM अरुप दे आरो रेव नार्जारी बिथांमोन MLA लरेन्स इसलारि जयन्त बसुमतारी आरो जिरन बसुमतारी बिथांमोन MCLA माधव सेत्री आरो विल्सन हासदा गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि पंखा स्वर्गियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोनाब बुंमुनि गोदोनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों हाबा मावबोनायनि सुबिदा खाबु मोननाय दैदेनगिरि निक'डिमास हाजारि आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोन आरो रायजो राजाफोर वेस्ट बेंगलनि बर'फोरनि गेजेराव जोङो सानफ्रोमबो नुजालायबाय थानायनि मोनसे खाबु मोना जों बहुद गोबाव समनि उनावहायसो नुजालायनो खाबु मोनो मालाबा बोसोरब्रै बोसोरबा मालाबा बोसोरथाम बोसोरनै बेनिखायनो नोंथांमोननि जेंनाफोरखौ जोङो बांद्राय सावरायलायनायनि खाबु मोना नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जोनोम सानखौ बेवहाय खुंनायनि जे थांखि लानानै खुंफैबाय वारदाङायाव बे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि होननानै आं सानो आरो बेनिखायनो साननाय आगोल आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बेयाव फैनांगौ होननानै बुंहरनाय बादियै आसामावनो गुबुन गुबुन हाबाफारि दिनैनि दिनाव गुबुन गुबुन जिल्लायाव आंखौ लेंनाय दंखायोमोनब्लाबो आं बै जिल्लाफोरनि हाबाफारिखौ गारनानै बेवहाय आं नुजाफैदों खारन आंहा नुजानो लुबैनाय दं मोनसे बिराद गोनां बाथ्राया मा सोनाब बंगनि बर' फिसाफ्रा सासेबो ओरैबायदि बर' फिसा गैया जायनाखि बर' रावखौ रोङा गासिबो बर' राव रोङो आरो बर'नि हारिमुखौबो लाखिनानै दं नाथाय आसामावनो माखासे जायगा दङ जायफ्रा टाइटेला बर' लिरो बसुमतारी लिरो जायफ्रा गावखौ बर' होननानै परिचय होयो आरो बर' थुनलाइ आफादनि जथुम्माफोरावबो फैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माफोरावबो फैयो बिथांमोना नाथाय बर' रावखौ रायज्लायनो रोंला आरो बिसोरनि समाजाव बर' हारिमुवाबो गैलिया दा बैखौ रुजुनानै नायोबा सोनाब बंगनि बर' फिसाफोरा गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन जायगानि बर' फिसाफोरनि रुजुनायाव आरो बिराद गोख्रोंसिन खुब मजबुतै बर' हारिखौ बाहाय फोथांनानै दंगासिनो दङ आं बेनि थाखायनो सोनाब बंगनि बर' फिसाफोरखौ साबायखर जासिगोन
मानो होनबा 1985 मायथाइनिफ्राय आङो सोनाब बंग'आव फैजेनदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों आङो उन उन थाबायफाग्रा मानसिमोन निक'डिमास हाजारिखौ बिथांखौबो आङो बै समावनो लोगो मोनदों आरो बै समाव लोगो मोनजेननाय मानसिफोर होननानै बुंबा जोंहा बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि जोंहा माइकेल बसुमतार आरो बिनि उनावहाय सोरबाया दुलाराय बर' फरायसा आफादजों डाइरेक्टै सोमोन्दो गैयामोनब्लाबो इनडाइरेक्टलि जोंखौ सहाय खालामदों दलदलि ओनसोलाव उइलसन नाय सासे मानसिनि नामखौ आं गोसोआव दङ आरो बिनि नामखौ आं मख'नो हानाय नङा महाकालगुरि ओनसोलावनो सासे SSBनि अफिसार दंमोन बिथांनि न'आवबो जोङो हर थाफैयोमोन गोबां मानसिखौ आंबो गोसोआव दं लोगो मोनबा दाबो सिनायो नाथाय बै समनिफ्रायनो आङो जेरावखि थाङा सातालिनिफ्राय लानानै जयगावसिम आरो ओरै हेमागुरि बा दलदलि बे ओनसोलफोराव आं सासेबो बर' फिसा ओरैबायदि नुवाखै जायनाखि बर' रावखौ बावलाङाखै इभेन आलिपुरदुवाराव रायजो जानाय बर' फिसाफोर जोंहा माइकेल बसुमतारिनि सासे बिबथि दङमोन हायार सेकेन्डारिनि लेक्सारार बिथांमोनखौबो आं लोगो मोनोमोन बिसोर बर' राव बावलाङाखै सिलिगुरियाव लोगो मोनबाय बर' राव बावलाङाखै नाथाय आसामाव गोबां बर' फिसाफोर दं जायफ्रा दासिमबो बर' रावखौ सोलोंफिननो हायाखै मोननै मोनथाम जेनेरेसन थारमाने हमनानै लादो बेनिफ्रायनो जे गावनि हारिखौ बे हारिनि राव आरो हारिमुखौ जों लाखिनांगौ फोथांनानै दोननांगौ आरो मुलुगाव दिन्थिनांगौ बे स्पिरिटआ सोनाब बंग'नि बर' फिसाफोरनाव जेब्लायबो दङ दैदेनगिरिनि मासिखौ जदिउ लायनो हायाखैबाबो दा बेनिखायनो बर' रावा बेहाय थांनानै दङ जोंनि जारिमिनखौ जुदि नायोबा आसामनि बर' फिसाफोरनि जारिमिनाबो बोरैबाबा नोरिनिफ्रायनो जागायलांदों जे गोबां बर' फिसाया सोनाब बंग'निफ्राय आसामाव हाबैदों नाथाय आसामनिफ्राय सोनाब बंग'आव हाबफैयाखै दासिमबो गोबां गामि दं जायफ्रानाखि सोनाब बंग'निमोन आरो बे हिसाबै बावहाय जोंनि हारिनि फारसे थानाय मोजां मोननाय सिबिनाया जेब्लायबो दङ এখানে আমাদের বড় সমাজের কয়েকটা ছোট ছোট সমস্যা আছে অনেক বছর ধরে আমি বাংলা খুব ভালো বলতে পারি না আমি চেষ্টা করছি কি সরকারের সাথে কি ইস্যু আছে এখানে দুইটা প্রধান ইস্যু সম্মানীয় বিধায়ক আছে যে এখানে বসবাস করা বড় সমাজ বড় জাতি বড় ভাইয়েরা নিজের ভাষাকে নিয়ে যথেষ্ট সচেতন আর ওনারা চাই ভাষা বেঁচে থাকুক আর ভাষাটা বেঁচে থাকার জন্য যদি আমরা কাজ করতে লাগে তাহলে এই ভাষা লিখিত ভাষায় হইতে লাগে মুখের ভাষা হলে হবে না তো আমাদের আসামে এই ভাষাটা হইল কি বিশ্ববিদ্যালয় পর্যন্ত এটা মিডিয়াম অফ ইনস্ট্রাকশন হইল আবার একটা ডিপার্টমেন্ট হইল সাবজেক্ট ল্যাঙ্গুয়েজ হয়ে গেল আজকে ভারত সংবিধানের 8ম অনুসূচি মানে এই চিদলের অধীনে যত ভাষা আছে এর মধ্যে বড় ভাষা একটা ভারতীয় ভাষা মানে পশ্চিমবঙ্গে ওরা চায় কি একটা সাবজেক্ট ল্যাঙ্গুয়েজ ইন্ট্রোডিউস করা যাবে বড় ভাষাটা নম্বর সাবজেক্ট ল্যাঙ্গুয়েজ নম্বর সাবজেক্ট ল্যাঙ্গুয়েজের জন্য একটা দাবি আছে এখন পর্যন্ত কিন্তু ওই দাবিটা কিন্তু আছে দাবি রূপে আছে সরকারের থেকে ওইটা মেনে নেওয়া হয় নাই এখন তা আমি আশা করি এক সময় আসবে আমাকে কিছু কিছু দায়িত্ব দিছিল যে কত মানে বড় পপুলেশন আছে ওইটা প্রাইমারি স্কুল আছে ওটা হাই স্কুল চলবে আর এটা শিক্ষার মাধ্যমে যদি এটা ইন্ট্রোডিউস করা যায় তাহলে
ওই ভাষা বেঁচে থাকবে কিনা, একটা ক্রাইটেরিয়া পূরণ করতে পারবে কিনা, এর উপরে কিছু কাজ করা হচ্ছে। আমাদের বড় সাহিত্য সভা সম্মেলন সভা থেকে সরকারকে দাখিল করা হচ্ছে। আমি অনুরোধ জানাবো, এখন মুখ্যমন্ত্রী পশ্চিমবঙ্গের মমতা দিদি, উনি নিশ্চয় বিবেচনা করবে, সময়ে ওইটাও মানে সরকার এটা মেনে নিবে। আর দ্বিতীয় সমস্যা হলো, এখানে কি প্রাচীনকালে থেকে এখানে বসবাস করা বড় মানুষ অনেক বনা অঞ্চলে আছে, যাদের মাতৃভাষা হই নাই। এখানে রাজ্য সরকার কিছু করতে পারে, কিছু হলো কি বন আইনের অধীনে করতে লাগবে, ফরেস্ট রাইট অ্যাক্টের উপরে যতটুকু সম্ভব। যদি এই প্রাচীন জাতিরকে মাটির অধিকার দেওয়া হয়, সেটা আমাদের জন্য ভালো, সবার জন্য ভালো। কারণ এখানে বসবাস করা বড় মানুষ সবসময় মিলে জুলে আছে। আর পশ্চিমবঙ্গে বঙ্গ রাজ্যর স্বার্থের বিপক্ষে কোনোদিন যায় নাই। শান্তিপ্রিয়, খুব সময় মানে এখানে গন্ডগোল করে না, বড় জাতি কোনোদিন আন্দোলন করে না। এখানে সবসময় সরকারের থেকে মিলিয়ে আছে সরকারের সঙ্গে। আরে যারা আছে এদের বঙ্গ কি বেঙ্গলি ভাষী বা বেঙ্গলি লোক, ওদের সাথে মিলিয়ে কাজ করে। বেশিরভাগ বড়রা এখানে বেঙ্গলি ভাষাই করে, বেঙ্গলি ভাষা বলে। আর আপনারা শুনে একটু হয়তো বিশ্বাস করবে না, আসামের মধ্যেও আন্দিবাইরের গোলপাড়া জেলা এখন বঙ্গাইগাঁও কোকরাঝার হয়ে গেছে। প্রথম ভাষা যদি মাতৃভাষা হয় বড় ভাষা আমরা বলি, কিন্তু দ্বিতীয় ভাষা বাংলা ভাষা চলে ওখানে বাজারে। তো বাংলা ভাষা বড় ভাষা ওইখানে এরকম কোনো একজন বড় মানুষ আপনারা পাবে না যেটা বাংলা ভাষা না বলতেও পারে, বুঝতে পারে। আমিও খুব ভালো মানে বাংলা বলতে পারি না, কিন্তু বুঝতে পারি। আমি এই দুইটা সমস্যা নিয়ে আমরা সবসময় আলোচনা করি। আশা করি আপনারা নিশ্চয় এখানে সহানুভূতি সহকারে একটা বিবেচনা করবে। ওইটাই আমার একটা হাম্বল রিকোয়েস্ট গভর্নমেন্ট অফ ওয়েস্ট बेंगल रायजोफोर मा होनो मोनसे हारिया थांनानै थानांगौबा जेखि हारियाव थाया मानो गावनि जारिमिना बयनिफ्रायबो देरसिन बाथ्रा नङा। जारिमिनखौ साफ्रोमबो मानसियानो जारिमिन सोरजियो। जों राजा महाराजानि जारिमिनावल' सोनारनानै थांनानै थानो नाङा। जों गावबो जारिमिन सोरजिनांगौ। जों मिथियालासिनो बयबो जारिमिन सोरजिबाय। निक'डिमास हाजारियाबो जारिमिन सोरजिबाय, माइकेल बैसोमुतियाबो जारिमिन सोरजिबाय। नाथाय जोंनि थांनाय जारिमिनखौ गोथाङै फोथांनानै लाखिनांगौआ जाहैबाय जोंनि दायित्व। जों बेखौ बावनानै थाङो। दा आं बिटिसिनि चिफजों दासो ज'नानै रायलायबाय थादों जे जाय बिथाङा बावहाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माबो लाबोदोंमोन महाकालगुरियाव। जाय बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ बाहाय गायसनजेनदोंमोन, बे बिथांनि मुङा ओरैनो गोमोरनानै थांनो नाङा। माइकेल बैसोमुतियानि खोथाखौ बुंदों आरो बेखौ फोथांनानै लाखिनांगौ। दा बेनि सायाव मोनसे जिबननि लिरनाय जादोंना जायाखै? जायाखैबा बेनि बर' थुनलाइ आफादा बिथांनि सायाव जिबननिखौबो लिरनांगौ, मा मा मावलांदों। लोगोसे गाबोन समफोर जुदि आलिपुरदुवाराव खोनादों बर' साहित्य सभानि मोनसे अफिस जागोननो, हा मोनबाय होनदों। आरो हजोंनिफ्राय जोंहा दानि बिटिसिनि चिफआ जेसेबां हायो मदद हरनायनि बाथ्राबो रायलायदों, अफिस लुनायनि। स' बिथांनि गोसोखांथिखौ जुदि गोथां लाखिनांगौबा बिथांनि मुङावनो बे भबनखौ डेडिकेट खालामोबा गाज्रि नङा होननानै आं सानो। बै नोंथांमोननि बिबेचनानि जेरै जयभद्रनि नामाव जोङो गुवाहाटीनि बर' साहित्य सभा अफिसखौ जयभद्र हाटजे भबन होननानै लिरदों। नोंथांमोननि सोनाब बंगनि साहित्य सभा अफिसा बिथांनि मुङाव जायोबा गाज्रि नङा। जुदि सोरबा बिनिफ्राय बांसिन मावनाय दं, आंहा बुंनांगौ जेबो गैया। बे ओनसोलाव आंबो खम नङा जे दलदली, कालिखला, हेमागुरि, साताली, महाकालगुरि बेफोर ओनसोलाव खेबफा नङा खेबफा थालांजोब्बाय आं। खारन जोंहा क'क्राझारनिफ्राय थाबाय थाबाय संकस बारनानै ओरै बे दलदलिजों ओंखारफैनानै हर थाफैनानै आलिपुरदुवार थांनानै गारि गाखोनानैसो दिल्लीयाव थाङोमोन जोङो।
सोमावसारनाय समाव आं बे समाव उपेन्द्र ब्रह्मनि सासे एसिस्टेन्ट बादिमोन बड'फानि बेखायनो बे ओनसोलनि मानसिफोरनि अबदानखौ आं बावनो हाया जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जेला बड'फाया सोमावसारदों बेखौ हेंथा होग्राबो दंमोन गावजों गाव बुलायलायनायबो जादों बे समाव नङा होमबा सोरबा बर'फ्रा बड'लेण्ड नाङाबो उपेन्द्र ब्रह्म सैया नाथाय वेस्ट बेंगलनि बर'फ्रा निस्वार्थ भाबै बै सोमावसारनायखौ सासेबो गोनो गोथो गैयालासिनो बयबो मदद होबोदों आं हयथ' सानसेखालि जों फैदों निक'डिमास हाजरिया गोसोआव दं जानांगौ सोमब्ला बसुमतारीजों आंजों फैनानै हर थाफैना मोनसे खोथाबो रायलायदों जोङो महाकालगुरियाव सोमावसारनायनि मदद नागिरनानै नांगौ मानसिफ्राथ' फैयानो नाङै मानसिफ्राबो फैनो हमबाय 2 नाम्बारनि मानसिफ्राबो फैनो हमबाय बेखौ चेक खालामनांगौ जाहाथे वेस्ट बेंगलनि बर'फोरखौ बायनानै रावबो थाखा फैसा सरखारनानै लांनो हाया रायलायलायनायबो जादों बेसेबां एक्टिभमोन आलिपुरदुवाराव थाङोबा जोङो माखासे सेंग्राफोर लोगो मोनोमोन बिथांमोना जेब्लायबो जोंखौ बरायो आरो रायलायो मा जागोन आरो जायफोर इन्टेलेक्सुवेलफोर बर' इन्टेलेक्सुवेलफोर आलिपुर आरो सिलिगुरियाव थायो बे इन्टेलेक्सुवेलफ्रा जेब्लायबो जोंखौ मदद होबोदों जेरैबो बिथिङाव इभेन फोथायनो गोब्राब मोनगोन माखासे अफिसारफोर रेलवे अफिसार दंमोन NF रेलवे माने निउ जलपाइगुरियाव बिथांमोनाबो जोंखौ सम सम गाव गावनि क्वार्टाराव जायगा होनानै जाहोदों लोंहोदों खामानि मावनो सुबिदा होदों बेबायदि मददखौ निस्वार्थ भाबै जोङो बर'फोरनिफ्राय मोनबाय थादों बेफोर जारिमिनफोरखौ जोङो गोथाङै जोङो लाखिनो नाजानांगौ दिनै बर'फ्रा मा मोनसे बर'फोरखौ मोनसे समाव मा जायोमोन मुगैनाय नोजोरजों नायो थिग बेबायदि जाथि दिनैफ्राय 40 बोसोर सिगाङाव बबेबा हाग्रायाव थाग्रा जाथि बिसोरखौ माने न'आव हाबनो होनो नाङा टाउन सहराव थाङोबा एयार कन्डिसन दखानाव हाबनो होआ बा नोंखौ लामाजों थाबायबाबो नोंखौ हेव खालामो बे बाथ्राखौ सिलिगुरियावबो खोनाफैयोमोन आलिपुरदुवारावबो खोनाफैयोमन दा बेफोरनिफ्राय मुक्ति मोननोनो जोङो संग्राम खालामबाय बड'लेण्ड सोमावसारनाया ओरैबायदि मोनसे बाथ्रायाव लांबाय उपेन्द्र ब्रह्म बड'फानि सोमावसारनाया दिनै सारा पृथिबियाव बर' मानसिफोरखौ मिथिहोनो गैया अब्लाबो खिन्थु जोंनि सायाव मोनसे नोजोर दंमोन जे बे जाथिखौ गिनो गोनां जाथि बा उग्रबादि नामा हाथियार लादों नामा बमा लादों नामा बयखौबो सन्देह खालामो दिल्लीफ्राव थांबाबो चेक खालामो पुलिसफ्रा बर'फोर फैदोंना बिसोरनाव हाथियारबो थानो हागौ खिन्थु लासै लासै बै इमेजखौ जों सोलायबोबाय जों बेखौसो दा प्रुभ खालामफैदों मा जोंहा मोनसे भाषा दंसै जोंहा मोनसे भाषा दं जाय भाषाखौ भारत संबिधाना सिनायथि होनांबाय गनायथि होनांबाय जोंहा मोनसे भाषा दंसै जोंहा मोनसे संस्कृति दङ हारिमु दङ जाय हारिमुखौ सारा भारताव दिनै गनायनांबाय थ' बेखौ जों प्रमान खालाम दिनै प्रमद बर'मोन गबिन्द बसुमतारीमोन बिथांमोना दाखालि सिगनेचार होदों जों ज' मावै जि मर्यादा मोनफैदों सारा पृथिबियाव बर'फोरखौ दिनै मोनसे सन्माननि नोजोरजों नायफैबाय आरोखि बे सन्मानखौ खिन्थु गोदो मोनामोन बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट गैया थ' बे एफा गिदिर सन्माननि नोजोरजों नायफैनायखाय दा मा जाहैबाय कुनु पृथिबिनि कुनु खनायाव थानाय बर' मानसिफ्रा गावखौ बर' होननानै परिचय होनो लाजिला मानो होनबा बर' परिचया मोनसे सन्माननि परिचय नङा खारन बर'फ्रा दा लेखायावबो दावगाबाय बर'फ्रा मिउजिकआव दावगाबाय मिउजिकआव साइन्टिस्टबो दंसै IAS अफिसार दं आरो बेनिफ्राय स्टेट लेभेलनि सिभिल सार्भेन्टफोर मेला दङ पुलिसाव अफिसार दङ आर्मियाव अफिसार दङ बबाव दावगायाखै बिजनेसावबो ट्रेड एन्ड कमार्सआवबो दिनै दावगाबोगासिनो दङ दा बे सन्मानखौ जों बबेनिफ्राय मोनखो जोंनि संग्रामनि मोनसे बिराद गिदिर अबदान आरो बेवहाय वेस्ट बेंगलनि बर' मानसिफोरनिबो बिराद गिदिर अबदान दङ आरो बेवहाय आं मोनसे जिनिस नुफैदों दिनैहाय बेवहाय बागुरुम्बा मोसादों जोंनि आसामाव बागुरुम्बा मोसाब्ला मेथाइ खननाय सिस्टेम गैलिया फ्राय
केसेट दामो बा मबाइलाव अलरेडि रेकर्डिं दङ दामनाय आरो बेवहाय खिन्थु खुगाजों बागुरुम्बा मेथाइखौ खननानै मोसादों थारमाने बे अरिजिनेल फर्माव दं दाबो नङा होमबा अरिजिनेल फर्माव दङ दा बेखौ जों लाखिनांगौ जों बे जिअग्राफिकेल बाउन्डारिखौ क्रस खालामनांगौ आसाम आरो वेस्ट बेंगलनि जिअग्राफिकेल बाउन्डारि बियो जोंनि हेंथा जानो हाया स' आंथ' लुबैयो मालाबा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आफादगिरिया वेस्ट बेंगलनिफ्रायबो जानो हाथों आं लुबैयो बेखौ बे बुहुमनि बर'फोर खौसे जा बे स्ल'गानखौथ' ओरैनो बुङाखै गोदोनिफ्राय लुबैयो जों नाथाय बे स्ल'गानखौ बड'फाया जेला मोनसे सोमावसारनायजों लाबोबाय सारा बुहुमनि बर'फोरनि खोमाव हाबहैजोब्बाय बुहुमनि बर'फोर खौसे जा सोर होदों बे आवाजखौलाय बे आवाजखौ खोनानानैनो बयबो फैयै फैयै दिनै मा जाहैबाय बर'फ्रा गावनो गाव मोनसे बांलादेश नेपाल बयबो ज' जाफैनो हमबाय थ' बे मोननाय बयनिफ्राय मा थाखा फैसाखौ मोनो खोमानो हायो आरो खोमायोबा थाखा फैसाया खामायफिनजायोबो हाया बबेबा मोननानै गोमानोबो हागौ हाखौ बहाबा बायफिननोबो हागौ नाथाय मोनखानाय मान मोनखानाय सन्मानखौ मालाबा जुदि खोमानानै लायोबा बेखौ मोनफिननो थाङा जों मालाबाबो बेखौ खोमानानै लानो थाङा ओंखायनो सोनाब बुहुमाव जेसेबांखि जनसंख्या थाया मानो मालाबा 4 लाख होनदों मालाबा 1.5 लाख होनदों जनसंख्यालाय मा गिदिर बाथ्रा जुदि बबेबा 2000 बर' मानसि रायजो जानानै दं बेबो जुदि गौरबै गावनि गौरबै जुदि आंनि राव आंनि हारिमुखौ आं मोजां मोनो होननानै बुंनानै लानो हायोबा बे 3000 जनसंख्यानि बर' फिसाखौबो रावबो गाख्रेबनो हाया फोजोबनोबो हाया रावबो दा नोंसोरथ' लागाव दङ आरो जुदि बे सबिमाना गैयाबा लाख लाख जनसंख्या थाबाबो बे जायगायाव जाथिया जोबलांनो हागौ जेरै आसामाव 15-20 लाख जाति बे बर' मानसि बर' राव बुंग्रा मानसि दङ आरो बर' गस्ति हिसाबै बुङोबा 40 लाखसो दङ जायफ्रा राव गोमाबाय जायफ्रा बोरोना एसे आलादा जालांबाय बे थासेयावबो आसामाव बर'नि राव हारिमुवा गोमालांदोंमोन मानो बै सबिमाना गैया जादों गावखौ लानानै देरगानाया खिन्थु गावखौ लानानै जेला देरगानाय थायो सबिमान थायो बे 1000आनो जाथों जोंथांमोना मोनसे खोथाखौ मिथिगौना मिथिया आन्दामानाव दिनैनिफ्राय 5 बोसोर 7 बोसोर सिगां सासे हिन्जावनि निउस ओंखारदोंमोन बे जाथियालायनो थैयैनो सासेल' हिन्जाव दंसोमोन नाथाय बे हिन्जावा ओरैबायदि सबिमानि बे गावनि रावखौनो लानानै थांनानै थादों आरो बे हारसिङै गावनि जाथिनि रावखौ फोथांबाय थादों आरो जैदिन बियो थैनानै थांबाय बे जातिया थैनाय लोगो लोगो बै हिन्जावा थैनाय लोगो लोगोनो बेखौ बे रावखौ बुंग्रा जातिया पृथिबीनिफ्राय अराय समनि थाखाय गैया जालांबाय थ' बै हिन्जावनि जि सबिमानखौ नायदो दाना बोरै फोथांनानै दं दा बेंगलावबो जागोन जे बेवलाय आरो मा बर' राव रायलायनानै मा जाबाव साख्रि मोनो ना मा मोनो ना बेफार फालांगियाव सोलियो जोङो आसामाव बा जेरैहाय बिदिनो दा गोबाङा सानो दाबो जों माने असमिया राव रायलायबासो थांनानै थागोन बेंगलावबो बिदिनो सानो जागोन माखासे मानसिया लेखा गोरों मानसिफ्रा रायलायनो बायो जागोन नाथाय बेजों खोथा नङा साख्रि बाख्रि मोननो थाखाय नोङो इंराजि सोलोङो बांलाखौबो सोलों भाषा सोलोंनायाव खुनु प्रब्लेम गैया नाथाय गावनि रावखौ गाव जे बर' बे परिचयखौ हमथानानै लाखिनो थाखाय गावनि रावखौबो जों बावनो नाङा बाथ्राया बेसो नोङो कट टाइ केप बा गाननानै इंलिस मडेलाव ड्रेस खालामनानैबाबो बर' राव रायलायोबाबो खुनु जायगायाव बर' राव रायग्रा मानसिखौ अपमान खालामनो रावहाबो साहस गैया नायख्लेमनोबो हाला नों दख'ना गाननानै रायलायो ना सारि मेख्ला गाननानै रायलायो ना माबा मोनसे ड्रेस गाननानै रायलायो खिन्थु रावा जुदि थांनानै थायोबा बे जातिया थांनानै थायो दा सोनाब बंग'नि जेंनाफोरखौबो जों जयैनो सुफुंलायनांगौ होननानै आङो सानो आरो बड'फाया जिबनाव बिराद गिदिर मोनसे थांखि लानानै सोमावसारनायखौ खालामदोंमोन बै समाव बे मिथिखागौ आलादा रायजो बदलायनाया एसेबां गोरलै जाया नाथाय नों बुहुमनि बर'फोरनो मोनसे गोदान चेतना सोनांगौबा मोनसे जांख्रिखांनाय लाबोनांगौबा
बुहुमनि बर'फोरखौ बबेबा खौसे खालामनांगौबा जों मोनसे मुभमेन्ट लाबोनांगौ आन्दलन आरो बे आन्दलना मानि थाखाय आलादा बड'लेण्ड बे बड'लेण्डनि आन्दलनजों बुहुमनि बर'आथ' खौसे जाबाय आरो दिनै जि मोनसे मर्यादा बर' जाथिया मोनफैबाय बेजोंनो मोनफैबाय जों ओंखायनो जोङो बर' हारिनि बिफा होननानै बिथांखौ दिनैहाय जोङो मान होबाय दा खनसे हारिया गनायबाय माने बेखौ आरो सोंलु सोंला खालामनाङा जोङो बर'फाखौनो भित्ति खालामनानै बर' जातिखौ प्रिथिबियाव गेरेमसा हारि दालांगोन सानसे समाव नोंथांमोना नायबाय था नोंथांमोननि सोनाब बंग'आवबो मालाबा हयतोबा महा बर'फोरनि महा सम्मिलनाबो जानोबो हागौ गासै बुहुमनि बर'फोरखौ लानानै मोनसे महा सम्मिलनाबो बेवहाय असम्भब नङा जानोबो हायो जोङो दा नोंथांमोना जुदि थिग थायोब्ला ओंखायनो जायगा गारनानै खारनो नाङा बर'फोरनि सिमांखौ जों जाफुंनांगौ मोनफा मोनफा जातियाव साफा साफा रल मडेल थायो भारतबर्षआ दिनै महात्मा गान्धीनि सिमांखौ जाफुंनो मावैनो 75 बोसोर जाबाय आरो 100 बोसोर महात्मा गान्धीनि सिमांजों भारतखौ दालाङो दाहाय बांला बेंगलि मानसिफ्रा सुभाष चन्द्र बोस बिथांमोननि मर्यादा बिथांमोननि मडेलखौ लानानै बाङालि भाषाखौ रबीन्द्रनाथ ठाकुरमोननि बिथांमोननि मुङैनो बांला जाति बा बेंगलि जातिखौ दालांनायनि मोनसे परिकल्पना बिथांमोना खालामो बर'फ्रा माखौ लानानै खालामनो बड'फानि आगोलथ' रावबो बेबायदि रल मडेल जाबोआखै दा खिन्थु बड'फाया रल मडेल जाबाय मानो रल मडेल जाखो सासे इनकाम टेक्स इन्सपेक्टर कमिशनारसिम थांगौमोन जातिनि थाखाय खामानि मावनो होननानै बे साख्रिखौ रेजिगनेसन होनानै सोमावसारनायनि लामायाव फैनानै सर्बस्थ टेक खालामबाय आत्मटेक खालामबाय जिबनबो टेक खालामबाय जिबनाव खुनु सुख शान्ति मोनलाङाखै बेनिफ्राय देरसिन बलिदान सोर बेनिखायनो जों बेखौ रल मडेल हिसाबै लादों आरो सासे मानसिखौ रल मडेल लानानै जों दावगालाङोबासो मोनसे हारिया दावगानो हायो साब्रै साबा रल मडेल जानो हाया मालाबा दा ओंखायनो सोनाब बंग'नि बर' फिसाफोरखौबो आं बेखौनो खावलायगोन गोसोआव दुरबलता लानो नाङा स्वाभिमान आरो आत्मगौरब होननाय जिनिसा बिराद गिदिर बाथ्रा नोंथांमोननि जेंनाफोरबो लासै लासै जोबलांगोन लासैनो आरो दाथ' बड'लेण्ड इउनिभार्सिटि जाबाय बेफोराव थांनानै फरायहैनायावबो प्रब्लेम गैया सोरबा बर'नि सायाव माने जुदि पिएइचडि खालामनो गोसो जादों बर' डिपार्टमेन्टआव फरायनो गोसो जादों बेफोराव थांनानै फरायनायावबो प्रब्लेम गैया बर' फिसाफोरा थांनायाव जेबो प्रब्लेम गैया बिदिनो गोबां इनस्टिट्युटफोर फैगासिनो दङ जों जोंनि गेजेराव क'अर्डिनेसनखौ लाखिनांगौ नंगौ आसामनि बर'फोरनि तुलनायाव नोंथांमोननि थांनानै थानायनि स्ट्रागोला एसे गोब्राबसिन कारण बाय माइन'रिटि आरो नोंथांमोना इक'नमिकेलि जोबोद बेकवार्ड बिराद स्ट्रागोल खालामनो गोनां जायो नाथाय लासै लासै बै परिस्थितिफ्रा फैगासिनो दङ जे सारा भारतबर्षआव थानाय बर' फिसाफ्रा सानसे समाव ओरैबायदि देरगानाय लानानै ओरैबायदि मोनसे मान सन्मान खर' थिखांनानै थाबायगोन दाबो थाबायगासिनो दं जोंहा रावखौ लाजिनांगौ गैया रावखौ गिनांगौ गैया गोबां बाथ्रा बुंनो गोसो गैया मालाबा हयतोबा जोङो ओरैनो आलासि जानाय नामै फैयोबा टेबोलफ्राव इनफर्मेलि रायलायोबा गोबां बाथ्रा रायलायनो हायो नाथाय आंहाबो गोसोआव बिराद जारिमिन दङ वेस्ट बेंगलाव सोरजों मा लोगो मोनबोआमोन बे दलदलि हेमागुरिथिंयै सासे मानसिनि नाम दाबो गोसोखांनो हाया आङो फैबानो लोगो मोनोमोन बेसे गान फोरोंलाबायोमोन मानसिया इन्टारेस्टिं मानसि आरोखि माने वान एक्ट ड्रामा फोरोंलाबायोमोन बे दा गैला जानो हागौ आरो बिथांनि मोनसे स्कुलाव आङो बिथाङा फोरोंनाय ड्रामाखौ एसे नायलायनानै थांनो मोनदोंमोन आं दा गोजोननाय थाबाय बयनोबो खुलुमनाय जासिहरबाय आरो जिहेतु जों मोननै स्टेट आलादा आलादा स्टेटआव दङ जि मावो अफिसियेलि नङालासिनो आनअफिसियेलि जों मावनो हागोन मददफ्राबो कारण आसामनि स्किमनि बाथ्राफोरखौ आं आसाम गभर्नमेन्टनि मन्थ्रि जानानै बेंगलाव फोसावोबा बे मिनिंलेस जागोन नङा होमबा बेंगल गभर्नमेन्टनिफ्रायसो आदाय खालामनांगोन नाथाय जों जेब्लायबो दङ नोंथांमोनखौ मदद होगोन सावरायनायनि गेजेरजों बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ आं बाहाय फोजोबबाय गोजोन्थों